सुजा ये कहाँ का नारियल जुमरा है पता है? कहाँ का? साउथ अफ्रीका। साउथ अफ्रीका और 7.65 रियल कितना होगा इंडियन रुपीस में? तेरे पास दिमाग है, तू कैलकुलेट कर। नहीं है ना, तभी तो कर रही हूँ। तो साउथ अफ्रीका ने नारियल जुमरा को दिने को फर्स्ट टाइम जागन। नंगले भी साउथ अफ्रीकन नहीं जागन। ये सब भी सुजा गया नहीं, मुद्दम ने गया। मुद्दम किधर है? खाली मुद्दम तो इधर है। जब खाली है रे साउथ अफ्रीका का तो दिनै सुजा जों नारें जुमब्रा जानायनि कम्पिटिशन लागायगोन ना सुजा। खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता समफ्रामारिनि यूट्यूब चैनल आरो किचेनाव बरायबाय। Welcome to Rosita Sampramari kitchen now. South African ni Rosita Sampramari lady. South African ni नारें जुमब्रा जों। नहीं तू भी साउथ अफ्रीका की है। आंबो साउथ अफ्रीका नि जाबाय। अयो तभी तो खाली मा होनो दिनै आंनि डिउटी मा होनो छुट्टी उसी से मारूंगी जल्दी कर। एरो ना जमी गाबोन आंनि छुट्टी ओमफ्राय दिनैहाय आंनि डिउटी जोबनानै फैबाय ओमफ्राय नारें जुमब्रा जानोसै। नारें जुमब्रायाव मा प्रफिट दं मिथिया नाथाय जोंनि बाबाया होनोमोन बिराद मोजां खामानि होयो थैनि रोदाफोर ब्लक जानायखौ क्लियार खालामो होननानै। ओमफ्राय बेयाव बानायदों सुजानि आलु भाजी। आलु भाजी देखायलाय। आलु भाजी बनाई दो। सुजानि फेभरेट आलु भाजी ना। बिराद गोथाव मोनो सुजाया आलु भाजिखौ। टेस्टी जाबाय। टेस्टीखौ जादोंना जायाखै र'? मोनबासो मिथिसिगोन दायो मिथिथ'आ। सटा अभी नहीं पता। लेकिन बे साउथ अफ्रीकानि नारें जुमब्राथ' बहुत फिसा जाबाय रे सुजानि। नै जोंनियाव माबा बानायना दोनदों आं बेखौ दा उनाव देखायगोन मा बानायगोन ना सुजा। बेबो सुजानि आरो आंनि बिराद फेभरेट बिराद गोथाव। काबुलि बुट चानाखौ बयल खालामनांगौ खननैसोल' सिटि गाबनानै ओमफ्राय बे जोंनि ओवर कुक जाबाय रे सुजा। नहीं अच्छा लगता है। ओवर कुक जाबाय। अच्छा लगेगा। लेकिन उसमें वो पका हुआ मत डालना प्याज कच्चा। नींबू है ना। ओ नारेंग जुमब्रा तो इतना गिदिर था पिसा हो गया। बोलो ना बोल रही है। पिसा जाबाय नारें जुमब्रा। ओ माय गॉड इतु गिदिर था। हाफ किलो था हाफ किलो। जम्बी ये सुजानि फेभरेट आलु भाजियाव मा होयो नै बेयाव फानलु गुन्दै होबाय बेयाव मस्ला गुन्दै होबाय। मस्ला गुन्दैखौ एसेल' होनांगौ रे सुजा बारा होनाङा। मस्ला माने ये मा मस्ला? पिम्पलखौ लानानैनो सुजाजाबा जों पूरा पिम्पलनि बिमा। पिम्पल का है अभी तो डाल देना। तो बेखौ मोननैखौबो नोंथांमोना मारै खालामो आलु भाजिखौ जोंनासो एकदम ड्राई फ्राई ना। पीते हैं हम लोग। तेल पीते देनोहाय सुजाया थैलोमोनसो। जि गोथाव स्मेल जादों। नजर लगी है तो ये हटा दीजिए पूरा ये ऐसे मिर्ची जला के दे आय हाबाब सुन्दुरि जाथारदों आङो। नोंनि सुन्दुरि जाबाय। बर' सिख्ला सुन्दुरि जाबाय। नहीं अफ्रीकन सिखला सुन्दुरि जाबाय। साउथ अफ्रीकन सिखला सुन्दुरि जाबाय। खाती भी साउथ अफ्रीकन की खाना है और है भी साउथ अफ्रीकन। माय गुडनेस अभी तो गाली मिलेगा मुझे। वायरल ना हो जाओ मैं। होने दो। आई वांट यू टू बी वायरल। वायरल गर्ल? या वायरल साउथ अफ्रीकन नी सिखला। आरो सुजानि जांजों मोनसे गुड न्यूज दं बाट हम अभी नहीं बताएंगे। वो खोन्थाया दायो सुजाजों आंजों चुपचाप ना सुजा। सिरिथा नों ए जामली पागले जाबाय ना नारें जुमब्रा देखने से। बहुत फेभरेट आंनि फेभरेट फिथाइया नै यावहाय पूरा फानलु गोरान फानलुखौ फ्राय खालामबाय। देखो अच्छी खूबसूरत दिखी। खूबसूरत कलर। तो बेयावहाय थोड़ा ऊपर से तो बेयावहाय मा होनांगौ नारें रोसि। नै काटारनि नारेंआ इदिसो दै। शु बारा जाबाय नामा सुजा? जोंनाव एक्चुअली माबा गैयालै मा होनो मास्टार्ड अइल थाव गोथां गैया। थाव रिफाइनखौ जाबा एफेक्ट जागोन ना मागोन जोंनि स्किनखौ बुजिनो हाला ना सुजा। कल अब दूर से दिखा मैं खा के दिखाती हूँ तुझे। खालामो नहीं देना गले को माटी सो रही है ना। अयो हबाब
Ayo, habab, oरै fै. नै नारें जुमब्राया जोंनि मारै जाखो? दायो जोंनि एकोमोडेसनावनो दङ, नै मा लांफैदों? गस्ला इउनिफर्म लांफैदों जोंना शुक्रबार जेब्लायबो माने गस्ला सुनाङा आरो हैनांगौल' बैयाव लन्ड्रि दंखायो. स' बेयाव हैनानैहाय दाख्लैनो हैदोंमोन ओमफ्राय इयोखौ मोनबोबाय इखौ लानानै न'आव थांसै रुम मोनफिनसै. सुजाबो दंमोन एक्चुअलि सुजाया नाइट डिउटि दङ ओंखायनो उन्दुनो थांबाय इयो. रसितानि डाइनिं एरियायाव सुजाखौ बरायबाय. फैदो सुजा हामला खालामनोसै पुरा. ओंखामखौ जानोसै. नारें जुमब्राखौ एसे टेस्ट खालामना नायनि आं मारै जाखो सुजा. साउथ आफ्रिकानि नारें जुमब्रा. ओमफ्राय बे छोलेखौबो एसे टेस्ट खालामनि. छोले ज़्यादा गोथाव है, बट संख्रि कम हो गया जैसा लग रहा है. डाल दो थोड़ा. ब्लैक सॉल्ट को से नोनिफ्राय लाबोदों आसामनिफ्राय. दोनों में कम पड़ा? दोनों में कम हुआ? Oh, so नोंथांमोना सब में नमक डाल दी चूरन. थाइबेंखौ मोनसे खोथा बिदि थाइबेंखौ सुजाया फर्स्ट टाइम नुदोंना सुजा? बे काक्रिखौ कुकुम्बारखौ बिसनियाव बिदि एकदम गोथां बिगुर फाटला बिगुरा बिदियासो थायो थाइबेंआ. ओमफ्राय जोंनि बिदि इन्डियानि आसामनि बायदि थाइबेंआ बेखौ बहुत खम जायगायाव मोनो. माने इन्डियानि सुपारमार्केट लुलु बेफोराव मोनो आरो. मानो होनबा सुपारमार्केट लुलु बेफोरावहाय माने इन्डियानि सब बुस्थु मैगंफ्रा सफैयो आरो ओंखायनो बेयाव मोननो हायो ना. जाबाय जाबायना याम्मी जाखाबाय. रसिता आरो आलु भाजि संबाथाय जि गोथाव जाखायो ना सुजा. जेबो रोङाबाबो आलु भाजिखौ संनो रोंगौ दे आं. She make it very tasty आलु भाजी. आलु भाजी बिराद गोथाव. एक्चुअली नारें जुमब्रायाव मा प्रफिट थायो बेखौ मिथिया. जोंनि बाबाया जेब्लायबो होनोमोन नारें जुमब्राखौ बोसोराव खनसे खननै जाथारनांगौ. मानो होनोबा मानसिनि देहा सोलेराव दि फिसा रोदाफोर थायो थैनि रोदा बेफोरो मालाबा ब्लक जायोना बेफोराव माने मोदोम सानाय मानाय स्किननि डिजिज बेफोरबायदि प्रब्लेम जायो. स' बेखौ बियो क्लियार खालामो होननानै जोंनि बाबाया खोन्थायोमोन आरो. थ' बेसेबां सैथो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन ना सुजा. भाजिनि फाला बेसेबां गोथाव. सुजाया बिराद गोथाव होनदों. जानायनो नायनि. गोथाव आंनि आलु भाजिया. जेबो गैयाबाबो थांना थानो हायो जों आलु भाजिजोंनो. नोंथांमोना नायनो हागोन काटाराव मा प्रब्लेम जायो. जानाय लोंनायनि मस्ट इम्पर्टेन्ट खानिका प्रब्लेम ना. मस्ट इम्पर्टेन्ट जानायनि प्रब्लेम बाखि जेबो प्रब्लेम गैया इयाव. नोंथांमोना दिनै मिथिबाय जोङो बेयावहाय मारै सार्भाइभ खालामो मारै थांनानै दं आरोना. बेयाव मस्ट प्रब्लेम खालि जानायनिल' बाखि जेबो प्रब्लेम गैया. आङो सान्दुंनि थाखाय जेरावबो थांनो हाया नालाय गरमनि थाखायनो ओंखायनो न'आवहाय आङो नारें जुमब्रा थाइसे दंमोन ओमफ्राय सुजाखौबो लिंहरबाय. बेखौनो जानानै उन्दुनोसै होननानैहाय डिउटि गैया नालाय आंना. नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन गोदान मोनसे भिडिअ बिराद मोजां भिडिअ लाबोगोन दायो बहुत थाबैनो. सुजा नामा खम जाबायना संख्रि खम जादोंलै. कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन आंखौ माबायदि टाइपनि भिडिअ लाबोजानो लुबैयो. दाथ' बर्थमान आङो काटारखौ देखायनो हानाय नङा भिजिट खालामनो हाया गरमा बहुत. आगष्ट सेप्तेम्बरसिमहालागै बाहेरायाव ओंखारनो हागोन ना सुजा. बाहेरनि भिडिअखौ सेप्तेम्बरसिमहालागै लाबोनो हागोन. दायो थांनो हाया बाहेरायाव ओंखायनो बेयावनो जोङो न' सिङावनो बिदिनो फिसा भिडिअ बानायबाय आरोना. स' जायफ्रा मोजां मोनो भिडिअखौहाय माने लाइक खालामना होबानो जाबाय. थेंक इउ स' माच एभ्रिवान. जाग्रोनोसै बिराद फानलु आलुगासिनो ओमफ्राय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव. थेंक इउ.
खोरखि खुलिबा आयौ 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 गरमा थैगोन हाव खाव हाव मारै जाथारदो खामलाबजोबखागोनदां दाबो सान्दुं गोसायैनो दङ 6:30 जाबाबो स्रांनो 6:30 बाबो स्रांसो जोंना